हादोरसानि दाब दाब जायगायाव फेग्रा मुवा आरो समाज बेरेखा हाबानि हेंथायै पुलिस बिफाना गोख्रों राहा लाबोदों। बेबादि समावनो उदालगुरि पुलिसनि मोनसे हानजाया सेबनानै 215 किल'ग्राम गान्जा हमनो हायो। AS 27C5241 नम्बरनि गंसे गारियाव लाबोनाय समाव पुलिसनि हानजाया पुहराबारियाव सेबनानै गान्जा फालांगिरिजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ हमनो हायो होनना मिथिहोयो। हमजानाय गान्जा फालांगिरिखौ आयेननि गेजेरजों साजा होनाय जागोन होनना पुलिसनि बिथिंनिफ्राय मिथिहोयो।